आंखौ दिनै दमासि 1 तारिखनि जाहा मोसागोन जों जागोन सयथिया Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरबाय लोगोफोर जों बयनिसिमबो हेपि मागो दमासि ओमफ्राय जों दा मन्दिराव थांनो ओंखारदों माने मन्दिराव ज' रायजोयैनो ओंखाम जानो नागिरदों आरो बिनि थाखायनो थांनो नागिरदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासे नायलांदो नोंथांमोना मागोनि मा जाखो नै लोगोफोर बेयाव जानायनि थाखाय संगासिनो आरोना लाब्रा अमा बेदर बिदिनो ओंख्रै ओंखाम संगासिनो आरो ओमफ्राय आंनो बे भिडिअखौ सासे फंबाया बानायनानै होदोंमोन आरो ओमफ्राय आं बानायहैयासै नालाय आं होनबाय आंनि भिडिअखौ आंनो भिडिअ बानायनानै होलाय होननानै बुंबाय आरोना आङो ओमफ्राय फंबाया बानायनानै होबाय आरो संगासिनो नै गोदाव गोदाव संथारदोंहाय गोथाव जादोंमोन आरो बिराद गोथाव जादोंमोन ओंख्रिफोरा जाबाय गोदै जाबाय साया Này ra vậy đâu? Cũng lắng ngoài biết rồi. Đồ sang cái được hay đã. Cái nào chứ? Cái lúc đó. Aku tuh naik damashi 1 तारिखनि जाहा मोसागोन जों जागोन सयथिया एसे दा लुबैखागोन ना आंनि बे लोंनाय जानायखौ गला दे दा गोथाव संगासिनो दङ ना बै एवग्राफ्रा संग्राफ्रा जा बरिया स्टाइल मानसि जोंनिया सोरबा नायग्रा दं सोरबा जाग्रा दं थाफाथ' आयै दाउ साफा दे होमबा आं थांनोसै दे थाथ'लायदो ओंखाम जाबाय जायासै हायहैखाबाय